खृष्टनि अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे गुसुं ब्लग भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। तो बे आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों गेदेरथार मोजां सुजुग सुबिदा होनायनि थाखाय आरो नोंथांमोननिसिम मोनसे दैज्लां बोथोरनि मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो मोनबावनायनि थाखाय बे समावहाय। तो बे समावहाय आङो नोंथांमोननो खोन्थानो लादों स' दिनैहाय जोंहा माने माइ गायखांसिगोन आरोखि इसोरनि बिराद गिदिर अननाय हेफाजाबनि गेजेरजोंहाय। ओमफ्राय फुङावहाय दायो 10ता जानोसै फुंनिफ्राय खामानि मावबाय। खामानि मावनानै बिदिनो बाजाराव थांनानै बेदर बायदिसिना लानानै फैबाय आरोखि। ओंखायनो दा आङो देदला नुदों। तो बायदिसिना ओंख्रि बायदिसिना लानानै फैबाय। दायो आङो दुब्लियाव थांनानै खोन्थाहैबावनोसै माइ गायनायफोरखौहाय। आरो दिनै जोबथा जोंहा माइआ हागोन आरोखि। दिनैहाय जुलाइनि 4 तारिख। तो गामाखालि एसे गेजेर नांलायहैयोमोन खिन्थु देग्लाय बिराद एडभान्स जाबाय। तो आं दायो बाजाराव थांनानै फैबाय। ओमफ्राय दायो आङो माइ गायनानै खोन्थाहैनोसै दुब्लिबारिखौहाय। ओमफ्राय बाराबो गोजान नंखाया, दुब्लिया न' खाथियावनोखा नालाय जोंनिया। तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो। आङो दायो थांगासिनो दङ बारि सेरजोंहाय। नै मोनफैबायानो। थ' बाव जिरायनानै नाहरो आङो। थ' नै बेबायदि आरोना। ओरैहाय एकदमबारे बयबो गायजोब्बाय जोंनिजोंहाय। गायगासिनो दङ नै। आङो खाथियाव थांनानै खोन्थाहैनि। बेखौबो दासो गायखांदों। नै बेबायदि आरोना। ओमफ्राय बिसेसकरि इसोरखौ हाजासे हामबाय होनदों। खारना बेनो जाहैबाय देग्लायनि माइ गायनायावहाय थिग समावनो अखा, थिग समावनो माने मा होनो बिदिखौ खोथियाफोरखौ खुयनो मोनदों। ओमफ्राय माब्लाबाबो गायनायावहाय उसुबिदा जायाखै। गामाखालि बोसोरावहाय बिदिनो मा होनो सान्दुं दुंख्रावनाय लोगो मोनोमोन। अखा माला हायो बेखौ नेबाय थानांगौ जानानै फैयोमोन। बेबायदि आरोखि। खिन्थु देग्लायहाय ओरैबायदि मोनसे मोजां थासारिखौ मोननो हादों माइ गायनायाव, जोंहा स्पेसियेलि आरोखि ना। गुबुनाबो मोननो हादों खोमा, नाथाय आं मोननो हानायखाय आं हाजासे हामबाय होनदों आरोखि। थ' आङो दानो थांनोसै आरोबावहाय दुब्लिबारियाव हाबैबावनोसै आङो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। ओमफ्राय एकदमबारे आखाइफ्राथ' नै ओरैहाय थिफुलायनाय दङ आरोखि। डाबल नोरैहायबो डाबल थिफुलायनाय दं आरोखि। बे मोनसे नोंथांमोनजों शेयार खालामदों। बे मोनसे माने ओरैबायदि दिन्थिनाय बेबायदि नङा आरोखि। जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स, भिउवार्स बा जेसेबांनाखि खामानि मावग्राफोर दङ ना, बेफोरबायदिखौ आरोखि साफ्रोमनिसिमबो बेखौनो शेयार खालामदों। आरो दिनै बेल' नङा, जोङो मिथिगौ आबाद मावग्राफ्रा स्पेसियेलि हादरनि सिनस्रि होननानै बुंदों। जायफ्रा आबाद मावो बिथांमोनखौ जोङो हेल्प खालामनो नांगौ आरोखि ना। आरो आबाद मावगिरिफोरखौ, आबादारिफोरखौ जोङो बाख्नायनो नांगौ आरो बिथांमोनखौ रेसपेक्टबो खालामनो नांगौ। नाथाय दिनैनि बे मुगायावहाय आबादारिफोरखौहाय एसे खम माब्लाबा रेसपेक्ट खालामनायखौ नुनो मोनो आरोखि ना। लेखा गोरोंफ्रा एकदमबारे गिदिर अफिसार बायदिसिनाफोर जानानै बिथांमोनाल' मान मोनो आरोखि। आबादारिफोरखौबो मान होनांगौ आंनि मथेब्ला। मानो? बिथांमोननि आबाद मावनायजों, बिथांमोननि खेथि खालामनायजों ना, जों दिनै ना बिथांमोननि मावनाय दांनायखौ जों दिनै मोनजागासिनो दङ। जों मावनो रोङाखै, जों बायदों, मोनजादों, बेफोरबायदि आरोखि ना। लेखा गोरोंफ्रा, साख्रि आवलाफ्राबो दिनै मोनजादों। दिनै बिथांमोना मावामोनब्ला जों बबेनिफ्राय मा मोनगौमोन, मा जागौमोन आरोखि। थ' जोंनाव थाखा फैसा दंब्लाबो मा माइरंफोरखौ जों मोननो हायामोनब्ला जों मा खालामगौमोन। बेफोरबायदि माब्लाबा हारसिङै आङो सानो आरोखि। थ' बेनिखायनो दिनैनि बे मुगायाव जों आबादारिफोरखौ थुलुंगा होनांगौ आरो खामानि मावनायाव सहाय खालामनांगौ आरो न'खरनि बयबो हेफाजाब खालामज्लायनो नांगौ आरोखि। थ' नायदो इसोरा दिनै बेबायदि जोंखौ मावनो दांनो जानो होबाय। थ' बेवहायनो जोङो जा दङ बेयावनो मा होनो सन्थुस्थ' साननानै गोजोननायखौ लानानै जोङो सोलिनो नांगौ आरोखि।
तो बे समाव नायलांबाय थादो आं थांनि दुब्लिबारियाव उइट हाफ पेन्टखौबो थननो रोङाखिसै आङो ओरैहायबो बारा मोजां जोंहा साफा खालामनाय जायाखिसै नै बैखौ दाननांगौमोन सिखा खंखाइखौनो नागिरब्लाबो मोनाखिसै एसे उनाव दानना होनोसै होननानै थाबाय आरोना बेफोरबायदि जानानै दं दा एकदमबारे गायलाजोबथारबाय खाबाय बयबो साफा दुगैबाय नालाय गस्लाबो मोजां गानबाय पेनाबो मोजां गानबाय हाब्रु नांजानो बाबाय आरोखि आङो ओरैबायदि जाबाय गथ'नाया आयै नैबाव दैयानो एसे खम जानायखाय नै माबादि ट्रेक्टर खारनाया दाग जाबाय आरोखि दा खदालजों समान खालामाबा जानाय नंला बेयो ओरैफोरबायदि आरो गायगासिनो दङ एकदमबारे ओरै लांदां जोबथारनोसै बेवहाय माबासो दं आरो 2 बिगासो दं तो बेनो जाहैबाय रनजित खोथिया रनजित जोलै बेखौनो देग्लाय गायगोन आरोना गायगासिनो दङ माखासेखौ दस्रा गायबाय नायसै Outside? Gila mai gainai सोमहाबजोबथारबायहाय दा नों माइ गायनो मोननानै माथो बायदि मोनदों मा मोननांगौ जाखो बायोसो ए बेवायालाय आबा खुनुरुखुम गायखांबाय सोमहाबजोबबाय aku tak boleh kali kan ni yang ni mami dia kebak ni apa aku tahu
अब्ला सारा बिसोमोन नामा थ' बे समाव गायगासिनो दङ गासै 10-11 जनफोर दंमोनदां मानसिफ्रा आसा खालामो मोजां आबादफोर जागोन होननानै गासिबो जों लागोनि जोब सब আমার গ্রামের হয় আচ্ছা দে কিরকম লাগছে কাকি ভালো লাগছে না ভালো ভালো আচ্ছা আচ্ছা सब्जी मापसा गायफैदों आङो थुसिबो लाबोदोंलै दा थुसि मानसिनो बाहागोन बियो होननानै अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनाथ' बयबो नुबाय माइ गायनायफोरखौहाय मा रोखोम गायदों न'खरनि गासिबो गायजोबदों गासिबो ओमफ्रायहाय जोंहा गामिनि आदिबासिफोर साथाम साब्रैसो दङ आरोखि बिथांमोनाबो शुरुनिफ्रायनो बिथांमोनखौ लानानै गायदों आरोखि न'आवथ' माइ गायग्राया जोंहा गैया ओरैफोरबायदि आरोखि थ' बिथांमोनखौ लानानै माइ गायबाय बिथांमोननो बेथ' न'नि मानसिफोर गोजा न'नि मानसिफोरनाथ' हरनाङा जाहैबाय जेबो ओमफ्राय जाय बिथांमोना गायफैदों जोंनि गामिनि आदिबासिफोर बिथांमोननो सानसेयाव 250 रुपिसल' आरोखि ओमफ्राय गुबुन जायगायावसो बेसे बुरजा बेखौ मिथिनो मोनला थ' बुंनो थाङोब्ला बे 250आ खम होनजालाय लाङो आरोखि ना दानि बाजारावहाय बिथांमोना बिराद खस्थ' खालामनानै गायफैदों ओमफ्राय जायगा जायगा बियो 250 माने 250 थाखा 250 थाखा फैसाया जायगा जायगा बाराबो जोंनि जायगायावहाय 200निल' गायहैयोबो बिदिबो खोनादों आरोखि जायगा जायगा दङ ओमफ्राय जोंनि जायगायाव दायो देग्लाय बोसोरावहाय 250 जादों आरो थ' बिथांमोना सानसे माने गायनाय जायो ओमफ्राय बिथांमोननि खस्थ'खौ नायोब्ला जथेस्थ' नङा बुंजायो आरोना सोरबा सोरबा साननो हागौ थाखा फैसा गोनाङासो होनो हानोसै होननानै एक्सुवेलि दाबादियावहाय मावनांगौब्ला न'खर खांनांगौब्ला बेफोरजोंबो जथेस्थ' नङाखौ नुयो दानि बाजाराव आरो दुखुनि बाथ्रा सोलिनांगौ अब्लाबो माथो खालामबावनो दहामायसै आंनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आङो जासिहरबाय आंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय जेसेबांनाखि आंनि भिउअर्स बा आंनि साबस्क्राइबार्स जेसेबांनाखि दङ नोंथांमोना आंखौ नायनो हेफाजाब खालामदों बा आंनि भिडिअसफोरखौहाय नायनानै सापर्ट खालामदों दा नोंथांमोननि बेबायदि सापर्ट अननायजोंनो दिनैसिम आंनि बे JNO YouTube चेनेला थांनानै दङ आसा खालामो नोंथांमोना इयुनावबो बिदिनो आंखौ मदद खालामलांबाय थागोन आरो नोंथांमोननि मददजोंनो माब्लाबा ब्लग भिडिअ माब्लाबा गस्पेल मेसेज गोथार बाइबेलनिफ्राय बेखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थानो हागोन बा मोनगोन होननानै आङो मिजिंथिबाय थायो आरोखि थ' जाय हक दिनैनि बे गुसुं ब्लग भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों आरो बेजों लोगोसे जायफ्रा दायो आबाद खेथि माइ गायगासिनो दङ मावगासिनो दङ साफ्रोमजोंबो इसोरा लोगोसे थाथों गासै बिथिङावबो बे गुसुं आर'ज बा इसोरनाव बरसा बेखौनो दिनै दोनबाय आरो गुसुं ब्लग भिडिअखौबो दिनै बेयावनो दोनबाय गोजोन्थों बाय